आर्यवीर, दिनै नोंनि थुंग्रिनि सोलोखौ नुनानै गासै बिजिरसालिखौनो गोग्गानाय मोन्दों। आफा, बेफोर गासैबो नोंथांनि फोरोंनाय आरो बोर होनायनि फिथाइ। सानसे सूर्यगढ़नि मुकुटाया नोंनि खर'आव थागोन। बै सानखालिबो आं गावखौनो राजा नङा, आं मानसिफोरनि सासे बान्दा सानगोन। गोसोआव लाखि फिसा, रायजोनि देरसिन गोहोआ बिनि रौनिया नङा, नाथाय बिनि मानसिफोरनि फोथायनायसो। आं समायखिरा लाबाय आफा, आं माब्लाबाबो न्याय आरो सैथोनि लामाखौ नागारनाय नङा। नोंनि बेबायदि साननाया नोंखौ सासे गेदेमा राजा खालामगोन फिसा। जेब्लासिम आं हां लागोन, अब्लासिम आंनि थुंग्रिया सूर्यगढ़नि बेरेखायै ओंखारनाय मोनफ्रोमबो गाज्रि मेगनजों मोगा-मोगि जागोन आफा। इसोरा नोंखौ रैखा खालामथों आंनि फिसाज्ला। नोंथांनि बोर होनाया आंनि देरसिन गोहो आफा। राजखुंगुर, दिनै नों फारियै 10 जन दावहारुफोरखौ फेजेनबाय। नोंसोरनि थुंग्रि सिबनाया गासै रायजोनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा। कमान्डार, थार देरहासारनाया सोरखौबा फेजेननायाव नङा, नाथाय दाय गैयै सुबुंखौ रैखा खालामनायावसो थार देरहासारनाय दं। बेबायदि साननाया नोंथांखौ सासे गेदेमा राजा खालामगोन। जेब्लासिम थुंग्रिया आंनि आखायाव दं, रावबो सूर्यगढ़खौ गाज्रि नोजोर होनो साहस खालामनो हानाय नङा। राजाया सैथो बाथ्रा बुङो, नोङो बे रायजोनि देरसिन गोहो। आंनि देरसिन गोहोआ जाबाय आंनि मानसिफोरनि फोथायनाय। इसोरा नोंथांखौ जेब्लाबो देरहासार खालामथों। देरहानाया अब्लासो ओंथि थायो, जेब्ला बेयो सुबुंफोरनि मोखाङाव मिनिनाय लाबोयो। मृणाली, नों दिनै फुङावनो हाग्रायाव थांनो साखाफारा जाफिनदों नामा? औ आफा, अरननि गोजोना आंनि गोसोखौ गोजोन होयो। आं मिथिया मानो, नाथाय दिनै आं जोबोद उसुखुथु मोनदों। जेबो गिनो नाङा आफा, आं दान्दिसे समनि थाखाय थांगोन आरो थाब फैफिनगोन। हाग्रायाव खैफोदखौ जेब्लायबो नुनो मोना आइ। माब्लाबा माब्लाबा जेबो सोदोब गैयालासे खैफोद फैयो। आं सांग्रां जागोन। जुदि आं सोरखौबा जिबिखौ दुखुआव नुयोब्ला, आं थारैनो मदद खालामगोन। नोंनि अननाय बिखायानो नोंनि देरसिन गोहो, आरो माब्लाबा माब्लाबा बेयो नोंथांनि देरसिन आनजादबो जायो। सोरनिबा जिउखौ रैखा खालामनो खाबु मोनब्ला आं उनफिननाय नङा। दे, थांदो, नाथाय जोबोद जोथोन ला। आं समायखिरा लाबाय आफा, आं रैखाथियै फैफिनगोन। आं थांनोसै। हाग्रामाया दिनै एसे आलादा मोनदांदों, सोरगिदिं मोनसे गोमोथाव गोजोन दं। गिनो नाङा, माब्लाबा माब्लाबा मिथिंगायाबो सिरियै जोंनो गावनि समायना महरखौ दिन्थियो। आं मोनदांदों दि सोरबा जोंखौ गोजाननिफ्राय नायगासिनो दं। जुदि जों गिनायखौ जोंनि गोसोआव हाबनो होयोब्ला, मोनफ्रोमबो सायायानो जोंनि सुथुर बायदि जागोन। अब्लाबो जों राजमहलनिफ्राय बांद्राय गोजानाव थांनो नाङैयानो मोजां नामा? फै, जों एसे गोजानाव थाबायलांबावनि। आं खोनादों बेयाव मोनसे समायना दैबाज्रुम दं। महाराजाया नोंखौ सांग्रां जानो बुंदोंमोन। आं बिनि समायखौ बावगारनाय नङा। नाथाय लामायाव सोरखौबा जोंनि मददनि गोनांथि जायोब्ला, जों बिखौ हारसिंनो हगारनाय नङा।
नोंनि मोजां आखुआनो नोंखौ बयनिबो गेजेराव गसंथानो होयो। थौदो, जानो हागौ दिनै जोंनि खाफाला जोंखौ मोनसे गोदान दिंग्राय बिंदो फारसे लानानै थांगोन। राजखुंग्रि, बे मैया जोबोद गाज्रियै जोखोम जादों। अन्थाव बाथावनो सानायजोंनो थाथिरनो हायै जादों। नुदोंदि बेयो सोरबा सिखारिनि थिरजों नांजादों। थाब दै लाबो, जों बेनि गारायखौ साफा खालामनांगौ। नाथाय सिखारिया बेहाय दंब्ला मा जागोन? नों गिनानै सोरनिबा जिउखौ रैखा खालामनो हाया। राजखुंग्रि, नों जेब्लायबो सिगां गुबुननि बाथ्राखौल' सानदों, गावनि बाथ्राखौ साना। साफ्रोमबो जिबियानो थांना थानायनि मोन्थाय दं। बेनि सानायखौ नुनानै आं बेखौ हारसिंनो नागारनो हाया। दे राजखुंग्रि, आं नोंखौ मदद खालामगोन। जों बेनिफ्राय थांनायनि सिगां बेखौ बासायग्रोनो नांगोन। थाथ' राजखुंग्रि!